सोरबा गोजांस्रिउ मोनफेरबाय मोनायाव नोंसोर सोरबा सोरनोबा जिउ होफेरबाय नों मिथिगौ नों सोरनावबा गोमाबाय ओमफ्राय नों बिसास खालामो नों मोनगोन सानसे समाव नाथाय नों साननाय बायदि नों लुबैनाय बायदि जायासै गासिबो गोदोजोब्बाय नोंखौ गाबहोबाय ओमफ्राय नोंखौ हान्थु गरायहोबाय होमबाबो नोंखौ गनायाखै गासिबो गोजोन जाजोब्बाय नाथाय होनबाबो नों बिसास खालामो गासिबो मोजां जाफिनगोन सानसे समाव नों लुबैनाय बायदि जागोन नों मोनफिनगोन नाथाय समा रावखौ नेयाखै दासिमबो थांलाय फैलाय नोंखौ रावबो बुजियाखै ओमफ्राय नोंनो हेफाजाब नांगौमोन रावबो फैयाखै नाथाय होनबाबो नों मानिबानि थाखाय जेननाय लायाखै दाबो होनबाबो रावबो बुजियाखै दाबो खाथियाव थानो सानबा मानो गोजोन जायो मानो मेङाखैबो मालाबाबो थोआखै जेसेबां हायो अननाय होदों मालाबाबो मोनफिनाखै सानफ्रामबो जेरै साना सोरां ओमफ्राय हरा खोमसि बेबायदिनो मानसिनि जिउआ एखमबा सोरां एखमबा खोमसि सानफ्रामबो जेरै साना